सान्दुं थिं थिंथार माथो गोरानफोरखौ नांमान लोंहोलाबायनोसै नामा सामब्राम थौ थांसै फैसाफोर दंना गैया फैसा दंथ' गारलै न'आव दोंना गैयाब्रा दंना गैयालै जौ गोरान नांगौमोनलै जोंनो जौ गोरान बाजै गैयालै दै लायनो थांदो मा नांगौमोन गोरान नांगौ गोरान दङ जिरायथ' बेरांसियाव लागाव संख्रि बानलु लाबा संख्रि बानलु दिनैथ' बेलथायखाबाय र' सामब्राम फैसा हरदो Kali malah. Maaf bathramoनलै मा बाथ्राब्रा माबामोनलै मालै मामबारिनब्रा होनो नामा बुङाब्रा माथो दाबो बुङा सान्दुं गोसाथार बेलासियानो जायाखै दा बुंगोन र' Iki bilen. Mendeng dasih. मा जाखो मा जाखो थु Haydi bumbuldan daha ne oldu bana anjing? Ang sekolah siapa terundulai? Ang sekolah ini sebatra. Hembali mana sabtu bunga batra perkelai. Mana lagi bisa ini ngelai? Mana jangan? Ang sekolah ngelai. Moजां sih bumbul nengah. Datang sih, samram. Nama mana? Hai everyone, बैसागोनि हामलाय हरबाय जोंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाय शेयार खालाय साबस्क्राइब खालाय आरो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरबानो जाबाय मोजां मोनोबा भिडिअखौ लोगोफोर आरो बै गान्थिखौ दाबायना हरबानो जाबाय